Jotono ya pak korban baik isi kojo. Belai jo hambai borok menang yang di sini. Jotono ya pak korban baik kojo jo. Joto pal baksa kelanyai. Belai kan hambai sana bini rangsang ni dora semua pai rupanya bagai. Tei hambai belai kan borok menang no. Kayak sini borok des no. Hambai tabok sini hambai belai kan hambai sanang sakne Jotono bisa jawab kurang baik deh. Apa nih ya kalau Bogol Depor mah, Bogol Depor mah. Wono ini hambar nai, sini klub ni joto adong lokno, bisa sekali presiden, sini nondolan, tei sekretari bijo, tei bong Nikoli, tongoro semua baksa, sini orang ni bisi chairman, borang bona mobiram Depor mah. Mana mau kapang ni hamdak ma, tei coba ni siapa ya paro, tunggu semua baksa orang, sini oklap no songcanai, founder, joto adong do, senior citizen, tei sini atuk pang, tei bus kanggo atuk zat, joto khazane takuk tei bukuk cokno, punya nani kapang ni hamdak ma, tei coba ni siapa, tei happy Diwali. Ini belai keno, tong togo. Ini ani SAMBC, Sabista BC, Sabista Village Committee ni bisingo o guli rekesha o jaga ang MBC mali kore ya gulo প্রত্যেক বছর borok ano borom mani bagai ang debo ani khas rango tei norok no belagana hambai maya puru debo বিশ্বাস khalai borok na hambai maru borok প্রত্যেকটা বছর প্রত্যেক বিষয় শুধু মোটাই সিমিকাইয়া শুধু টংথক সিমিকা borok amtani grei borok rokno hayakaba turkiya borok rokno mungsa rijai subamani bagai borok no o samungno ang belai silut khoyo te borok no ang belai hambai maru oma hake sing amtaya kubang mono modai tongo modai khalaleyo yaba jata phe जों जतनो ओमहाय इनिशिएटिभ नाजागिया तै आं तिनि अर जागा खनाय तंखांके आनि जे आमजायो क्लाइमानि नरकनो जतनो कबक नाय ओमहायके जों सुदु मोटाइसिमि खलाया सिनि क्लाबनि सिनि सामाजिक सिनि जे दायबद्धता सिनि जे कर्तव्य आब्रो जों पालन खालामना थांखांके जों आमजानि साबसुदारा तंनानि आमजानि जों जालबनो जों सकर मावनानै अमरकनि हाजिमो सिनि नजर नानि दरकार अमसं बिसास खालाय सानानि खालायो तिनिनि हाय जरावो तिनिनि हाय तंथक सालि जरावो सानानि खालायो सिनि समाज व्यवस्था आगि जेमन क्राक दंगनि सिनि आबताबो किसा अबदलित थांनि दङ जों जेता सिनि राज आमालो जे समाज व्यवस्था दंगनि जों आबोर थेके किसा बिसु तुंगै दङ तावनि हमना जों ताबो सिनि हावो कालचार मिक्स जेबां सिनि ताबुको आधुनिक सिनि सोशल मीडिया जुगाव जों गोबां नुगुनाय जों सिनि कालचारनो रमन जारकनानै सिनि तमुनो रमन जारकनानै अमा किसा दरक जों माने अबदलित माने जों गोथारै थांमानि लुगै दङ अ जागा सिनि क्लाब दंनाय सिनि सोशल सिनि सिक्ला रक जों अ जागा क्राक खाबासै मानया गांगे जों सिनि मनो नारगै मानया मुंनाय जों साइमनो सिनि दफानि सिनि सिमिकिया जे कुनो जातिनि न जतनि बेकबोन हायके बिसिमा हायके मेरुदण्ड होननाय जे सिक्ला समाज जे दफानि सिक्ला समाज फुइदनाय जे दफानि सिक्ला समाज दक सिनि काहानि दिके थांगिया जे दफानि सिक्ला समाज दक अन्य दिके थांनाय आ दफा कुनो दिनो काइमेन्या आ जागाव सिनि सिक्ला समाज जे सिक्ला समाज तो जों
মানে বিনি কর্তব্য বিনি উদ্লিপ্ত খাইতে ফেজানি কানকে চিনি মহাই বসা বসা সংগঠন তংনান নাंनाय যেমন চিনি ক্লাব তংনান নাंनाय সামাজিক সংস্থা তংনান নাंनाय এনজিও তংনান নাंनाय অমহাই गोबां मा অর্গানাইজেশন তংনান নাंनाय স্টুডেন্ট গ্রুপ তংনান নাंनाय आ জায়গাতেই থেকে जों চিনি সমাজ ব্যবস্থা চিনি শিকলা রত্ন जों তিসাইতে ফেমেন yang কানকে जों চিনি সিমিগিয়া অমহাই চিনি মানে তামহনাनै जे दफनि शिकला रक ग्रेंगे आबो थांनाय जों दिनै नुगै दङ चिनि शिकला रक बिसेस खालाय गोबां मा सामुं हामियाबाय गोदालै थांनाय जा आबो इसातै याफनो इसातै इन्याफनो ओंगै दङ अमरके फेक आबो जों आथागानि रफायतिबे फैनांनाय चिनि जेनेरेशन जदि गेप नि थांकानके जों तेबो तलाव गोलै थांनाय आ जेनेरेशन जों माने गेप इन्याव इतिफाय फैनानै जों मा चाइटक नाय आबो निनि आनै सिनि जतनिनि कर्तव्य जे शिकला बरकनि केबो बोटा केबो बुफायं केबो बुफा केबो बुखारा केबो बुबासे केबो बिबि केबो बिनि बाहनो जे खिजाबै जों बनो आबो फैनाय जों दलाङै मा थांनाय जों दिनै अजागा शिकला खरबता हाबियानि थाङि तका मा आनि कुनो क्लाया आनि रिलेटिभ क्लाया आनि काकानि मोसाबुया आबा हाके जों नाहारि दंलाय जानके आनि फुरुबो बनो हागला दिनै फुरुबो बनो हाया आबा केनो सिनि अबदलित मिनाय जों द्रक द्रक जागोन आं अमनो सानान मुजुमो दिनै हाय तंथक खालो जों दिनै तंथक लांनाय हायबा जों तंथक लांनाय हपानो जों तमुं हाबियानो या करैनाय गाहामनो तिफैनाय तंथक लांनाय जों माने हामिया साय नयैबो तंथगै मानो आं अ जागा दिनै बिसेस खालाय अकलाबनो अतिथि हायबना गायसा कक सानान मुजुमखा दिनै आं आबन सकांबो वासा साइकल खाना मोचिनि तिब्रासानि क्लाब हयतो आं सामनि चायफानो मोनो आं बुखाव फाया हानि बागै सानान मुजुमखा आं साका सानाय कारण जों नुगै दङ जों दिनै आस्टबल क्लाबनि आस्टबल मार्टनि बुमुं सोलायबानि नुखांखा जों जलिउ चिनि आगिनि राजाना आमानि दा इको चिनि मार्ट आस्टबल तांगि दिनै विवेकानन्द होनो जाय बिनि पिछने कायसे उद्देश्य दङ चिनि अ राजानि आमानि मानिनो दंथ खालामनाय जोंनो बिमल फानजेनो अ जागा आगि महायकुनु गरै अ जागा महायकुनु हिस्टरि गरै आबहाय दंना आ जागा जों दिनै गंगे अ जागा नव शक्ति क्लाब होनगौ जेताबो चिनि कक गरमनि कक थाया खादरे ताखुते बुखुतो जलिनान कक गरै अमो आ समयो जे कुनु सिचुएशन जे कुनु परिस्थिति नङै फानो खलाय जाकना फायनाय बिसिरगो आं नव शक्तिनो যদি মনো ডাইরেক্ট অনুবাদ খালাইকে আনকে ফান কেদাল কলাयो फान केदाल हाय कबा आवन थाय ते काहाम जों खालाइके आनके जानाय कारण जों जेहेतु जों चिनि समाजनो तिसानानै नाय दङ जों जेहेतु बुंनांगौ चिनि ककथाय चिनि देहानो जों नारगनानै नांगौ कादरे ताखुते बुखुकचोक दिनै हाय जरावो आं महाय कक सानाय दंमोन जिया दंथंनि दिन जों दिनै अ क्लाबनो आं एप्रिशिएट खालायो बनि दंनो आं सेलुट खालायो दिनै टिसु तो बरकनो फानो बरकनि याक बाय चुमन बागै आं अरबनि लोगो लोगोनो आनि दुख नांगौ अ जागाव जदि आनि किसा आनि व्यक्तिनि থেকে कन्ट्री दखानके आं जदि बरक चारटा पातरा आनि कांसा दङ पांचटा पागै मागके आं मो खासरां कमो पियाबा दिनै आबाके बरक सेबेबा आरो जगाजग खालिया सार बा दारा बा गगै बा फना बा होनजाय जों खालायनाय दङ नों जागा कुनु कन्ट्री गैया खालायजा माला जों किसा होनजाय जों अमाया वाइसा बिसेससो खालायगोना आनि बाय क्लाबनि बाय दालगु किसासो बागै मालायगोना आबाया आपनो बखा बाजार को ग्रे नेक्स्ट टाइम नेक्स्ट ईयर जों भोट जों टुगेदारके जों रिदै चिनि आमथायनि ताखुकते बुखुकनो बाहायके गोबां सुबिदारि मोननाय जों आबो चाइटकनाय आसे साइनो आनि ककनो सामनि किसा मथका जतननो हाय हाय हैप्पी दिवाली जतननो हामबाय खुलुमबाय